जिरायनायनि मनो अटो स्टेन बहनो अरनो एडिसि समनि बहनो बनो लाम एडिसि लामप्रा म थाइंकाय लेलामानि थाइ माने जिरानिया तिनि 48 48तम ककबरक रिकगनिशन डे ककबरक डे हिनिमे असुं 1967 साल हिसाबै त्रिपुरा हास्टेव दफाना हामजांनाय रक चबा खालाय फाइमेन यागुलो आमलनि आजरानि त्रिपुरा सरकार तिनि हाय सालनो बर बासिनो हारका जे तिनि सालनो बरक सिरि कक बरक मानि कक ब्रु ओ कक बरक स्टेटनि हास्टेनि राज्यनि भाषा हनै बरक रिकगनिशन रेखा मारे गसिनो हारका ओ सालनो बरम रुइनो जों तिनि अर विशेष के टीटी एडिसि हापांबाय जुगालिजाक कैसा नायथाथक जों कैसा अर पांडा रेली खायना थांदोंमो तिनि अर चिनि जत अर चिनि बरमनां पिउर क्रमयक कगक ताइ चिनि प्रिंसिपाल चिनि खुम्पु एकाडेमिनि ताउ चिनि एमडीसी रक खायसबाय दङ अमा हायखायनो जों तिनि अर चिनि हिमै थांगै जों तुरुक जों खुम्पुय तिखायो खुमुलुं तिखायो जों नवायाव थांगै तिनि चिनि जे पांडा जों ताउनि बागै तिनि अ पांडाना जों संजाजाखा आबना जों सेरुई एवं नायथक खालायो जों सालायनाय अर कासे खादुमानि बेलायखानो मा नंनो मा सासिनाय तिनि नाय सालो आगरतला थायो गोबां मा जायगायाव चिनि सिखला रक विशेष के स्टूडेंट रक त्रिपुरा हास्टेनि जे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन विशेष के टीएसएफ टीआईएसएफ नि गोबां मा चिनि सेंग्रा रनो स्टेट गवर्नमेंट रमजाखा टाउन बागे रमजाखा माने तिनि नाय सालो और राज्यनि खरचा विधानसभानि आदन बरमनां रामपद जमातिया जेबाबो कक्साका डायरेक्टली ककबरक रोमान स्क्रिप्ट इंमेनिया ककबरक बांला स्क्रिप्ट सिंनाय आबनो केटिङैनो चिनि आगरतलाव जों खादुमानि फनुका आबनि लगे चिनि सेंग्रा रंबर रमखा आबो बेलागरा हामिया नों मालिगिया नों रामपद जमाति आं रवीन्द्र देवर्मा मालिगिया नों दा अरक रोमान स्क्रिप्ट नाय नों दा अरक बांला मीडियम नाय नों दा देवनागरी नायबा जों तामोनाय सिङाव समा सानाय अर तीनटा भाषा कमिशन खा समाचरण त्रिपुरा भाषा कमिशन कुमुदकुंड चौधरी भाषा कमिशन पाइथागो पवित्र सरकार भाषा कमिशन और 99% चीन बरक जेखाने रोमान स्क्रिप्ट नाय दङ नों अ जागा अमा हायकाय हुसकानि मल कक सानाय साबो नों साबो मुख्यमंत्री अर निना हरबाय न खायदिनि सानाय नों दा सोंनो दागिना नां बनि बागै चिनि सभा चलिनाय अमा हायकायनो जों तिनि बरम रुइ अ कक सालनो जों गोथार हिसाबै जों गसिबो जों तिनि अर हिमबाद हिमायनाय हामबाय।